गाबोननि खेलाखौ सोर सोर गेलेयो नोंथांमोना बे स्क्रिनावनो नुखाबाय। नोंथांमोना गाबोन फैनानै नायफैनो हागोन आरो बेजों लोगोसे बे खेलायाव जोंनि बर' सावथुन मुलुगनि थोद फाग्लि फाग्लिनि एक्ट्रिस बिथाङा बेयाव जोंखौ गोजोनलाय होफैगोन आरो बेजों लोगोसे सासे सिंगार फैफागोन बिथाङा रोजाबनानै जोंनि गोसोखौ गोजोन मोनहोफैगोन। दा आङो नैबे माने टिकेट दानग्रा काउन्टार दा बेयाव दंफैयो नै आदामोन ओमफ्राय माखासेया आंनि लैसिन आंनि फंबाय नै बेफोरो आंनि फंबाय आरो नै जोंनि आदा देमला दङ। दा बेयावनो आरो टिकेटआ बिसोरनो होयो। नोंथांमोना बल खेलायाव फैयो होननानै माने टिकेटफोरखौ गोख्रैनो लानानै हाबदो। माने ओरैबायदि फाटाफाटि आखुन्दै खुलायनाय जागोन दिनैनि खेलाया। लेडिसफोरब्लाबो बिसोरो खम नङा दै, माने फुल बिसोरो ट्रेनिं मोनखानाय मानसिफोर आरोना। दा आदा देमलाया एसे माबा मोनसे बुंनानै हरदो खेलानि थाखाय दे। बुंदो रादे टिकेट नाखौ नोंसोरो माबायदि फानो बेखौ बुंनानै हरदो। 50 थाखा नुदों दा आब'? औ दे मोजां खिथाना हरा दे। औ दे बुंनानै हरदो टिकेटआ दे। दामा बारा लानाय जायाखै 50 थाखा। माने टिकेटआ 50 थाखा होनदों लोगोफोर। दिनै मोसागोन माथो मेथाइ मोसानाया। हाय होननानै जोङो नायगिरि बिथांमोनहा